बैसागु बोथोराव गोदान बोसोराव रंजानांगौ रंजानांगौ हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू दैट चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरनाय जाहैबाय राइट नाउ दा जोङो क'क्राझाराव दङ क'क्राझार टाउन बेयो रेल गेट ओमफ्राय दा जोङो पाब्लिकआव मोनसे कुइसन खालामनो नागिरदों दा जोंहा बैसागु बोथोराबो सफैगासिनो दं दा बे कुइसनानो जाहैबाय बे जों गोखा गोखैखौ बैसागु बोथोराव मानो थाखाय जानाय जायो बिनि सोमोन्दै जों पाब्लिकआव एसे सोंनो सानदों नायलांदो नोंथांमोना माबायदि पाब्लिकफोरा एन्सार होयो जों क'क्राझारनि सिख्लाफोरनाव सोंने क'क्राझारनि सिख्लाफोरा माबायदि बेसेबां टेलेन्टेड दा नै आं सोंसै कुइसना जाहैबाय जों बैसागु बोथोरनि सानसे सिगां संक्रान्तियाव मानो थाखाय गोखा गोखैखौ जानाय जायो जानायाथ' जाखायो बे मानो जायो खिथाहरदो बैसागु बोथोराव जों गोखा गोखैखौ जायो मानोना जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बे नेमा सोलिबोगासिनो दङ गोखा गोखैखौथ' जाखांखाबायना आगोलाय मानो थाखाय जानाय जायो एसे खिथाहरदो पाब्लिकफोरा बेमार आजार हामनायनि थाखाय ओरैनो हरदो नामा केमेरायाव बेमार आजार हामनायनि थाखाय गोखा गोखैखौ जोङो बेमार आजार जानायनिफ्राय बारग'नो थाखाय जानाय जायो ओमफ्राय बेखौ मोनसे फेस्टिभेल हिसाबै जों जानाय जायो जेरै लाफा सायख' बिदिनो मानिमुनि बायदिसिनाखौ जानानै अमा बेदरजों लगायनानै जायो टेस्टि एसे मैगं थाइगंआ एसे खिथाहरबादे बुरजा बे जाहाथे सोरबा सोरबा जाफेरिया मिथिनायनि मैगं थाइगं जाहैबाय मानिमुनि खिफि बेन्दों लाफा सायख' ओमफ्राय थालिर फस्ला ओमफ्राय जाबाय आं मिथिला दे मोननैसो मैगंनि नाम होनदो दे मोननैसो दिंखिया ओमफ्राय थाराय बेखौ बैसागुआव जानाय जायो संक्रान्तिनि फार्स्टआव बिसोरथ' मिथिजोबखागौ दा बिसोरनाव सोंसै मा खिथाहरो दा कुइसना जाहैबाय बैसागुनि सानसे सिगां संक्रान्ति दिनाव मानो थाखाय जोङो गोखा गोखै जानाय जायो माबाफोर जाहोन दं नामा दा सेंग्रा सिख्लाफ्राथ' ओरैनो जानायावल' जानोसै जेबो मिथिला दा गोमालांनो नागिरबाय बे बुस्थुआ मानो जामारनाय जायो बेखौ एसे खिथाहरदो दे जोङो दा मा बुंबावनो जों बारा रोंजोबा जा एसे रोंगौ बुंसै आरो जोङो बैसागनि सानसे सिगां एसे संक्रान्तियाव बिदिनो बारहावा बायदिसिना बारहावा गाज्रि बारहावा फैयो नालाय बेनि थाखाय जों गोखा गोखै गासिबो मैगंखौ बुथुमनानै ज' संनानै जायो आरो जाहाथे जोंनि देहायाव बेमार आजार जाया आरो बेमार आजार बिदिनो फैनो हाया गथ' गथाय गासिबो बयखौबो जाहोजोबो जोङो बिदिनो बेनो आरो गोखा गोखैखौ जोङो बोसोरफ्रामबो जायो मानोना बे मोनसे फोथायनाय गोखा गोखै जायोब्ला बेमार आजार जानाया खारो बे बोसोराव जाथ्राबाबो बिदिनो खेबफा जायो बैसागु बोथोराव दा बे जोंनि बेमार आजार जानायखौ होबथानायनि मोनसे फोथायनाय आरो दे फंबाय नों मा होनो सानो गोखा गोखैखौ मानो थाखाय जोङो बैसागु बोथोरनि सानसे सिगां संक्रान्तियाव जानाय जायो बैसागु बोथोरा जाहैबाय मोनसे बर'नि फोरबो बेखौ स्निथि बोसोराव फोजोबनाय जायो स्निथि सानाव ओमफ्राय बेखौ जोङो मानोना जोंनि बर' माहारिया बेफोरखौ जायो आरो ना आरो जोङो सानो गासिबो बर' राजा आरो आइजो आफा बेफोरो गासिबो जायो बेखौ दे मोननैसो मैगंनि नाम होनदो दे फंबाय मा मैगं जेनेबा गोखा गोखै जानायाव मोननैल' जोङो ओरैनो खारं खान्दाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय थिथा करला दे मोननैसो मैगं खेरादाफिनि ओमफ्राय मोनसे आरो मोनसेबावा जाहैबाय खेरादाफिनि आरो बेसर मैद्रु बेफोरखौ गासै जायो आरो लाफा सायख' ओमफ्राय मा बावबाय जों फाथो दौस्रेम सिब्रु दाउ फेन्दा ओमफ्राय बायदि मेरला दं आरो गोखा गोखैखौलाय बिदिनो संक्रान्ति बोथोराव 12था गाहाम मिसल खालामनानै जायो आरो खारौ खान्दाय आरो खुन्थाइ नारा ओमफ्राय खेरादाफिनि सिब्रु आरो दाउ मेवाइ लाफा सायख' आरो उसुमै बायदिसिना लागायनानै जायो आरो संक्रान्ति दिनावलाय ओमफ्राय जानायनि मेन खार'ना जेनेबा मानो थाखाय जायो मानिबा खार'नाव जायो बयबो गोदो गोदायनि बोथोरनि नेम खार'नै सोलिनायखाय बेबायदि फालियो आरो दा जों पाब्लिकनियाव सोंगासिनो दं गोखा गोखैखौ मानो थाखाय जानाय जायो दा जों मादैखौ लोगो मोन्दों दा
मादैनाव जों सोंनो नागिरदों बेनो जाहैबाय मादै बैसागु बोथोराव जोंहा संक्रान्ति दिनाव बैसागुनि सानसे सिगां गोखा गोखैखौ जानाय जायो दा मानि थाखाय जानाय जायो जों बांसिनानो मिन्थिनो नागिरा दा मादै एसे खिन्थानो हागोन नामा थारमाने जोङो बोसोराव जोङो गोदान बोसोरखौ बरायनाय हिसाबाव माने बैसागो बोथोरखौ बिदाय होनाय हिसाबाव जोङो माने गोखा गोखैखौ जानाय जायो जेनेबा गोदान बोसोराव जेनेबा जोङो गोखा गोखैखौ जोङो बोसोरसेनि थाखाय माने मुलि हिसाबाव जों जानाय जायो आरो जाहाथे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै जेनेबा बे गोदान बोसोराव माने गोखा गोखैखौ मुलि हिसाबाव जों जानाय जायो आरोना गासैखौबो जोङो माने दौस्रेम बिदिनो खुंखा माथिगालदाब बिदि गोबां दङ माने 101टा दङ आरो बेखौ जोङो माने संक्रान्ति खालि बेखौ माने दुब्लिफोराव फोथाराव माने नागिरनानै ज' खालामनानै माने जोङो जिखिनिखौ जोङो खांनानै मोननाय मुलि हिसाबाव जोङो बेखौ जानाय जायो आरो बोसोरसेनि थाखाय जोंनि बर'फोरनि मुलि औ बर'फोरनि मुलि माने जोंनि जेनेबा गोदान बोसोर हाबनायनिफ्राय जेनेबा जोंहा जेबो जेनेबा बेमार आजार दाजाथों बेबायदि हिसाबाव माने जों बे मुलिखौ बोसोरसेनि थाखाय जानाय जायो आरोखि फैबाय थानाय समफोराव जाहाथे बेमार आजारफोरा जाया बेनि थाखाय जाग्रोनाय जायो आरो बेखौ थारमाने बे गोजाम बोसोरखौ बिदाय हरनो थाखाय जायो आरो बेखौ थारमाने गोखा गोखैखौ गोजाम बोसोराव जा मोजां गाज्रि दं बेखौ अरगार हरनाय बायदि जाहैबाय आरो बेनि थाखाय जायो दा मोननैसो मैगं थाइगंनि नाम खिथादो दे खेरादाफिनि सिब्रु ओमफ्राय मा होनो थालिर फस्ला खिफि बेन्दों खिफि बेन्दों ओरैनोथ' दिंखिया बे इलासि लाफा सायख' बिदि बहुदथा ओरैनो 12-13 रोखोमसो खांनानै जायो आरो कुइसना जाहैबाय माने सार जों बैसागु बोथोरनि सानसे सिगां संक्रान्तियाव मानो थाखाय गोखा गोखैखौ जानाय जायो बाय मानो जेनेबा माबा मोनसेथ' थानो हागौ सिङाव जोंना बर' लाइमोनफोराथ' बांसिनानो मिथिला दा अननानै सारा एसे खिथानो हागोन नामा थारमाने गोखा गोखैखौ जानायनि खारना जाहैबाय जोंनाव जिबिलाक बेमार पुराना बेमार बे गोखा गोखैखौ जायोब्ला जोंनाव मोनसे बै बेमारफ्रा सोरबा सुगार सोरबा डायबेटिस अनेक धरन बिजनेस थायोथ' बेफोर जिनिसा बेखायनो जों बोसोराव किसुमान थावनि लेखायाव थानायफ्रा बे गोखा गोखैखौ जानो खुनु दिन जाया बांसिनानो गतिके जोङो मानि थाखाय जायो होननाया जादों मा जे किसुमान बेमारफ्रा बेजों खारो गोखा गोखै जायो आरो उदैफ्रा मोनसे साफा जायो मोजां जायो बिनि थाखायनो जों गोखा गोखैखौ बैसागुआव मोनसे संक्रान्ति टाइमाव जानाय जायो आरो बोथोरनि बेराम आजारनिफ्राय बारग'नो थाखाय बोसोरनि गासैबो बेमार आजारा मोजाङै मोजां थांगारथों होननानै बे गोखा गोखैखौ जानाय नियम खालामो गोदो गोदायनिफ्रायनो बेखौ मोनथिबोखानाय नालाय बयबो दा जागासिनो थायो बोसोराव खेबसे जानांगौ दा सारा मोननैसो गोखा गोखै जानायाव बाहायनाय मैगं थाइगंफोरनि नाम होनहरनो हागोन नामा गोखा गोखैया जाहैबाय मोनसेया जाहैदों माबा मा होनो निमफोर प्लास ओरैहाय थाराय आरो माबा माबि दङना बे बहुद मैगं थाइगं बेफोरखौ जानाय जायो आरो जायखिजाया लगायनानै जायो आरो खिफि बेन्दों थाराय मानिमुनि औ दा बैसागुआथ' नै जोंहा फैगासिनो दं बैसागु फैनायखौ माबायदि मोन्दों नोंलाय गोसोआव मोजां मोनदों गान खननो हागोन नामा एसे बैसागुनि ससेल' बैसागुनि खननानै बैसागुनि सानसे सिगां संक्रान्ति समाव गोखा गोखैखौ जायो नंगौ माने फैबाय थानाय समफ्राव बोथोरफ्राव बेराम आजारफ्रा जाहाथे जोंनाव देहायाव साबसिनो हाया जानो हाया बेनि थाखाय आरो जानाय जायो ओमफ्राय मादै मोननैसो मैगंफोरनि एसे नाम खिथाहरनो हागोन नामा ओरैनो गोखा गोखै जानायाव मा मा मैगं बाहायो ओरैनो मोननैसो बिदिनो गामियाव मानसिफ्राथ' बुङो 101टा जायो होननानै खुन्थाइ नारा ओमफ्राय थाराय दिंखिया बायदिसिना जमा थालिर फस्ला जमा खालामनानै जानाय जायो जोङो बाहायो बे गोखा गोखै जानायाव संक्रान्तियाव दौस्रेम ओमफ्राय लाफा सायख' ओरैनो बे गोखा ओरैनो फाथोफोर बे नारजि अरगारनो थाखाय दा जोङो बैसागुनि सिगांथ' संक्रान्तियाव गोखा गोखै जायो ओमफ्राय दा मानि थाखाय जायो बांसिनानो मिथिया जानांगौ दा पाब्लिकफोरनि एसे खिथाहरदो मानि थाखाय जानाय जायो बैसागुआ सफैबाय जेला जाफैखाय गोखा गोखैखौ जायो बिदिनो बोथोर सफैबाय मैगं थाइगं बिदिनो गोखा गोखै ओमफ्राय मोननैसो मैगं थाइगंनि नाम होनहरनो हागोन ना मोननैसो मैगं जेरै खिफि बेन्दों थाराय मानिमुनि
बेखौनो खांला हाग्रायाव नागिरना खांनानै जायो आरो दिंखियाफोरखौ बैसागुनि सिगां संक्रान्तियाव जोङो थारमाने बैसागुआव जोङो मानो गोखा गोखै खाङो होनबा जोंनि गोदो गोदायनिफ्राय जे बर' कालसाराव दङ गतिके बिनि थाखाय खाङो जोङो आरो बिनि थाखाय जोंनि पयला बैसाग बेयाव खांनाय जायो बेयावनो लोगोसे खाजि बानायनाय बयबो रायजो राजा बे जि जालायनाय लोंलायनाय जायो एसे बैसागु बोथोराव मोननैसो मैगं थाइगंफोरनि नाम होनहरनो हागोन नामा आदा मैगं ओरैनोथ' मैगङाथ' जोंना दङ नोरसिं दङ ओरै रायदों दङ ओरै ओमफ्राय थालिर फस्ला होनो थालिर दङ लोगोसे ओमफ्राय सिब्रु लाफा सायख' सिब्रु दिनै ओमफ्राय मानिमुनि नाना धरननि बेजि बिभिन्न माने दङ आरो मा जोंनि माबायाव बेजिनो दंजोबो ओमफ्राय बैसागुआथ' नै सफैगासिनो आदा बैसागुनि दखानाव माबाफोर अफार सोलिदों नामा अफारथ' जोंनावथ' अफार गैया जों अफार जाया जेनेबा जोंबो बैसागुआव रंजायो नालाय दखानाबो बन्द' थासिगोन बैसागु फैदों जोंबो एसे ओमफ्राय बावखुंग्रि ओरै मेला नायनाय मानाय आदामोना क'क्राझारनिखाना क'क्राझारनि मेनलि जों क'क्राझारनि नङा अरिजिनाल नङा अरिजिनाल जोंनाथ' मा धुबुरिसो गोलैयो नालाय धुबुरिसो गोलैयो दा बर्थमान बेयावनो न' लुबाय मालाय बिटिसि गोलैया नोंसिना बिटिसि गोलैया ओमफ्राय आदा बैसागुनि एसे ससे गान बैसागुनिथ' आं मा गानखौनो ससे दे दोंसे मादैखौ सेंग्रा सिख्ला समाव लोगो मोनजेननायाव मारै साननाय हनायफ्रा बेखौ एसे फोरमायदो फोरमायनायाथ' बेसे फोरमायनाय गैया जोंहा नायलायनायसो नालाय होमबाबो एसे गोदो समाव हाबा जायैनि सिगां एसे सोरजोंबा गोसथोनायफोरबो दंलाबायोमोन थानो हागौना गैयामोन गैनायालाय गैयामोन बेजि दा मा गान खननांगौ जाखो बैसागुनि दोंसे एसे एसे मोजांनो दे माबा मोनसे खनलाबायनोसै नायग्राबो बारजोबथारबाय ना बैसागु बोथोराव गोदान बोसोराव रंजानांगौ रंजानांगौ दा नै जों क'क्राझारनि सेंग्राफोरनाव सोंनो नागिरदों क'क्राझारनि सेंग्राफोरा मिन्थिना मिन्थिया गोखा गोखैखौ बैसागु बोथोरनि सानसे सिगां संक्रान्तियावथ' जायो जानोथ' जाखायोना औ जायो मानि थाखाय जानाय जायो बेखौल' खिथाहरदो दे बिदिनो बोथोर सोलायनायजों लोगोसे माने दाथ' बिराद बार बारो माबायो बिदिनो गाज्रि बारफोर माने माखासे माबाफोरा जाहाथे आबहावायाव गाज्रि बेमार आजार फैफायालासिनो माने दानगारहरनो थाखाय देहाया एसे माने थाजा थायो स्ट्रं थायो बेनि थाखायनो जानाय जायो आरो बेखौ गोदोनिफ्रायनो माने आबौ आबैनि आगोलनि माबानिफ्रायनो माने मिथियो आरो जों बेथ' गोदोनिफ्रायनो नेमबो दंखायो गोखा गोखै जानाय आरो माखासे फोथायनाय दं गोदो गोदायनिफ्रायनो बेमार आजार जाया गोखा गोखै जाबा बेबायदि आरोना बांद्राय आं जेबो मिथिया बेनि सोमोन्दै ओमफ्राय मोननैसो मैगं थाइगंनि नाम होनदो जेरै बिदिनो थाराय दं मा होनोमोनलाय मानिमुनि थाराय खिफि बेन्दों ओमफ्राय मा होनोमोनलाय लाफा सायख' अन्थाइ बाजाब बेफोरनोसै आरो गोबां मैगं दङ बिदिनो 12टा 13टासो दङ हाग्रायाव जानोथ' जाखायोना जायो मोननैसो गोखा गोखै मैगंनि दालाय मैगं थाइगं होदेरनानैसो जायो नालाय मोननैसो होनहरनो हागोन नामा मैगं थाइगं बे गोखा गोखैयाथ' जेरै मानिमुनि ओमफ्राय बिदिनो खारौ खान्दायफोराव बिदिनो ओमफ्राय खांसिंसा बिदिनो गोखा गोखै गोबां लगायनानै जायो Jadi mana deh? Hello. Gila, bendo nang. Dah, kok